खुलुमबाय सार। खुलुमबाय। दिनै जोङो नुनो मोनदों जे चिरां काजलगाव गेस्ट हाउसआव सिबिआइ केस नांनाय 7 बारग' एनडिपिफोरखौ बिथांमोनखौ लाबोदों आरो लाबोनानै थानायनि मोनसे बेबस्था खालामनायखौ जों नुनो मोनदों। मा बुंगोन सार एज दुलाराय बर' फरायसा आफादनि नोंथाङा आफादगिरि जानानै? थांनाय 2020 मायथाइनि बिटिआर गोजोन गोरोबथानि जि मोनसे बेयाव कमिटमेन्ट दंमोन, बे कमिटमेन्टनि आधाराव बारग' एनडिपिफोरखौ लानानै बेयाव माखासे क्ल'ज जिफोर दङमोन जे केसखौ उइथड्र' खालामनांगौ, हाइनियास आरो नन हाइनियास, बिनि उनाव रिहेबिलिटेसन पेकेज होनांगौ, मुंख्लं न'खरफोरनो राङारि जि अनसुंथाइ जि मोनसे मर्यादा होनाय। दा रिहेबिलिटेसननि बेलायाव बे प्राय मोनसे फिनिशिं लेभेलाव फैबाय, जों बयबो मिथिगौ। आरो एक्स ग्रेसियानि बेलायावबो खामानि बा होनायनि जि प्रक्रिया बे सोलिगासिनो दङ। नाथाय केसनि बेलायाव 263 जि केस दंमोन बेखौ उइथड्र' खालामनाय जाबाय। आरो जि बाथ्राखौ नोंथाङा सोंदों जे बारग' एनडिपि मानगोनां रन्जन दैमारि आरो जि बिथांमोननि जि 6 जि टिम दङमोन, लोगोसेनो एनआइए केसनि 56 नाम्बाराव बारग' एनडिपि 9टा माने एनआइए केस। दा स्पेसियेलि 21 सेप्टेम्बर 2024 दुलाराय बर' फरायसा आफादा आरो बेयाव बारग' एनडिपिनि दैदेनगिरि बिथांमोनबो दङमोन, आसाम सरकारजों लक कल्याण जि भबन दङ दिसपुराव, गिबि मन्थ्रिनि जि मोनसे अफिस दङ, आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों 21 सेप्टेम्बर 2024 मोनसे मिटिं जादोंमोन। आरो बे मिटिङाव जिहेतु बे मिटिंनि सिगां बारग' एनडिपि जायफोरा सेन्ट्रेल जेलाव दङ सिबिआइ केसाव, रन्जन दैमारि बिथाङा जिहेतु 10 एपिबिएन आसाम बेटेलियननि गेस्ट हाउसआव बेयाव मोनसे स्पेसियेल जेलनि प्रभिजन बानायनानै बिथांखौ लाखिनाय जादों। नाथाय जर्ज बर', रिफिखां गयारि आरो 6 बिथांमोना सिबिआइनि जि कनभिक्ट जानाय बा भार्डिक्ट जानाय बिथांमोनखौ दोननाय जादों। दा बिथांमोननि जेल टार्मआ अलमस्ट 13 बोसोर, 15 बोसोर, 16 बोसोर जाबाय। आरो बेखायनो न'खरनिफ्राय आरो जेलाव थानाय बिथांमोननिफ्राय मोनसे आपिल दङमोन। बे आपिलखौ बिथा खालामनानै स्पेसियेलि आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायनाय जादोंमोन गिबि मन्थ्रिखौ जे बारग' एनडिपिफोर जायफोरा 13, 14, 15, 16 बोसोर जाबाय, लाइफ इमप्रिजनमेन्टनि टार्मआथ' 14 बोसोर नियम मथे, बिथांमोनखौ लांदां अख्राङाव लाबोनांगौ आरो लासैनो बे केसखौ निष्पत्ति खालामनांगौ, फोजोबनांगौ। दा बेयाव बिथाङा कमिटमेन्ट होदोंमोन जे चिरांनि जि गेस्ट हाउस, जिहेतु बेखौ सिगाङावबो सावरायनाय जादोंमोन, बे गेस्ट हाउसआव लाबोनायनि थाखाय खामानि मावनाय जागोन। नाथाय गेजेराव बे हाबाफारिया एसे स्तब्ध जाना दङमोन। दाख्लैबावै नैबे मार्च दाननि गेजेराव गिबि मन्थ्रिखौ बिथांखौ लोगो हमनाय जाफिनदोंमोन। लोगो हमनायाव बिथाङा बै समनि आसामनि डिजिपि जिपि सिं बिथांखौ डाइरेक्सन होदोंमोन। जोंनि सिगाङावनो बुंदोंमोन जे बे बिथांमोनखौ माने सेन्ट्रेल जेलनिफ्राय बाहेरायाव लाबोनांगौ। नाथाय बै समनि आसामनि डिजिपि जिपि सिं बिथाङा सप्ता खनसेनि गेजेराव ट्रान्सफार जायो, जायनि थाखाय बे खामानिया आरोबाव थाबथानानै थादोंमोन। नाथाय 1 मे जि साना बड'फानि थैनाय सान आरो बिनि मुङाव गोदान दिल्लीयाव लामा बेखेवनाय आरो मुसुखा बेखेवनाय हाबाफारि फुंबिलिनि समाव गिबि मन्थ्रि बिथांखौ दिल्लीनि अफिसियेल रेसिडेन्सआव लोगो हमनाय जादोंमोन। आरो बेयाव स्पेसियेलि आङो खावलायदों, बेयाव बिटिआरनि चिफ प्रमद बर'बो दङमोन, एमपि रोनगोरा नार्जारि दङमोन आरो बारग' एनडिपि वेलफेयार एस'सियेसननि रुजुगोरा मोसाहारि आरो दानसोरां बसुमतारी बिथांमोना दङमोन। दा बेयाव आं गिबि मन्थ्रिखौ रिकुवेस्ट खालामदों जे मोनसे खामानिया पेन्डिं दङ, बेनो जाहैबाय जे नैबे जर्ज बर' आरो रिफिखां गयारि जिखिनि टिम दङ, बे बिथांमोनखौ इमिडियेटलि जिल्ला लेभेलनि मोनसे स्पेसियेल प्रभिजनाव
लाबोनांगौ आरो लाबोनायनि गेजेरजों जाहाथे बिथांमोनखौ माखासे जिखिनि फेसिलिटि सुबिदा आरो जिखिनि एनभायरनमेन्ट बेखौ जाहाथे जथेस्थ' माने मोनसे फ्रि परिबेसनि गेजेराव थानो हानायनि बा मोनसे मोजां एनभायरनमेन्टआव थानो हानायनि जाहाथे बेब'स्था खालायो आरो न'नि मानसिफोरा जेब्लायबो बिथांमोनखौ लोगो हमनो लुबैयो बिथांमोनाबो न'नि मानसिफोरजों रायज्लायनो नागिरो सेन्ट्रेल जेला बेनि थाखाय मोजां परिबेस नङा आरो बे पर्जायाव लाबोनानै लासै लासैनो जों माने पुर्नांग पर्जायनि लांदां अख्राङाव जों जुदि उदाङै लाबोनो हायोब्ला बेबो जोंनि मोनसे प्लेनिंआव दङ बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय स्पस्ट' जे जों जेब्लाबो बारग' एनडिपिनि जि जेंना आरो इस्युस जातीय इस्यु जातीय एजेन्डा हिसाबै जों हाबा मावबोदों आरो मावलांगोन आरो नैबे 56 जि एनआइए केसाव दङ सेन्ट्रेल जेलाव जाय एनआइएनि ट्रायेलाव सानमारियाव लांनानै बिथांमोनखौ जथेस्थ' मेन्टेलि फिजिकेलि हेरेसमेन्ट होनाय जादोंमोन आरो बेखौबो गिबि मन्थ्रिखौ खावलायनानै बयनिबो नाजानाय बेयाव बिटिआर सरकारनि इनिसियेटिभ बारग' एनडिपि दुलाराय बर' फरायसा आफाद जों बयबो नाजानानै 9टा केसनि आधाराव 56 नाम्बार जि केस दङ बेखौ सेन्ट्रेलनिफ्राय मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्स एनआइएनिफ्राय लाबोनानै आसामाव लाबोनाय जाबाय आरो बेखौ दा डिस्ट्रिक्ट लेभेलाव लांनाय जागोन लासै लासैनो बियो जोबलांनायनि बा बेखौ फोजोबनायनि मोनसे पर्जायाव जिहेतु स्टेट गभर्नमेन्टआ बे केसखौ लानानै जेबो बिथांमोना ट्रायल बा उकालिटि खालामनाय नङा बे मोनसे लासैनो फोजोबलांनायनि जोङो लामाखौ दा माने मोनगोन बा लामाखौ नुहुरदों आरो गिबि मन्थ्रिया जोंनो स्पेसियेलि बेखौ कमिटमेन्ट होदों बे गासै खामानिनि थाखाय आङो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ धन्यबाद बावदों आरो लोगोसेनो बिटिआर चिफ प्रमद बर' बिथांखौबो आङो धन्यबाद बावदों बारग' एनडिपिनि गासै दैदेनगिरि बिथांमोनखौबो बे धैर्यनि थाखाय आरो बे हाबाफारियाव ज' हाबा मावनायनि थाखाय आं धन्यबाद बावदों नाथाय बेयो एसे गोबाव जादों होननानै गोबां सुबुंफोरानो बुंनायखौबो जों नुनो मोनदों थारैनो बे मावनायाव मानि थाखाय इसेबां डिले जादों बियो मोनसे धैर्यनि बाथ्रा जोंनि जायफोरा जेलाव दङ बिथांमोनाथ' एकर्डनि उनाव 2020नि उनाव दिनै गोलाव सम बिथांमोना थाबावनांबाय आरो बिनि सिगाङावबो जेल टार्म बिथांमोना जानो गोनां जाबाय दा मोनसे आयेननि प्रक्रिया थायो आयेननि प्रसेस जुडिसियेल जिहेतु मेटार आरो अलरेडि बेयो मोनसे कनभिक्टेड केस खिन्थु जों जेब्लाबो स्पेसियेल कनसिडारेसन बा स्पेसियेल मोनसे जोंनिफ्राय प्रभिजनखौ बिबाय थानाय जादों दा बे खामानिखौ जोङो जेब्लानो भारत सरकारजों डिसकास जायो जेब्लानो आसाम सरकारजों डिसकास जायो जेब्लानो माने एकर्डनि सायाव ट्राइपार्टाइट रिभिउ मिटिं जायो दिल्लीयाव हम सेक्रेटारिनि आन्दाराव जोङो एनडिपि बारग' बिथांमोननि जेलाव थानांनाय थानायनि परिबेस आरो जेल टार्मा जे 14 बोसोरनिबो बारबाय बे खोथाफोरखौ बुंबाय थादों मानगोनां रन्जन दैमारिखौ बुंदों एनआइएनिखौबो बुंदों जर्ज बर' रिफिखां गयारि बिथांमोननिखौबो बुंदों आरो बिथांमोना बेखौ जों जेब्ला माने बेखौ आर्ज खालामो जेब्ला बुङो बिथांमोना बे मेटारखौ डिसकासननि पइन्टआव लाबोनानै मा लामा मोनो बेखौ नायबाय थादों बेखायनो मोनसे आयेननि प्रसेसआव जिहेतु दङमोन बेनिखायनो डिले जादों आरो सरकारा जेब्लाबो मोनसे मोजां मुड मोजां मोनसे थासारियावसो मोनफ्रोमबो खामानिखौ मावो आरो बे टाइम एन्ड सिटुएसनखौ नायनानै माने जोंबो माने बिड खालामबोदों जोंबो रिकुवेस्ट खालामदों जों दाबि खालामदों आरो दिनै बे मोजां मोनसे परिबेसाव डिले जादों खिन्थु जोङो मोनसे लामाखौ गेवहोनो हाबाय खामानिया कमप्लिट जायाखै दाबो आरो माखासे खामानि मावबावनांगौ दङ फाइनेलि बिथांमोना लांदां अख्राङाव फैयाखै खिन्थु मोनसे फेजनिफ्राय मोनसे फेजआव जोङो दा लाबोनो हाबाय दा जोंनियाव बेनि एजेन्डा दङमोन जे सेन्ट्रेल जेल जे जेलनिफ्राय जोङो जुदि डिस्ट्रिक्ट लेभेलाव लाबोनो हायोबा डिस्ट्रिक्टनिफ्राय लासैनो जों न'आव लांनो हानायनि परिबेसखौ जोङो मोनगोन खारन बियो जथेस्थ' क्रुसियेल आरो जथेस्थ' बियो मा होनना बुंगोन एसे जटिलताबो दङ बेखायनो जे बिखौ लानानै अबजेक्सन होग्रा बिखौ लानानै मेडियायाव बायदिसिना माने खोथा बाथ्रा माने बुंनाय बा जायफोरा बे
भिक्टिममोन बै भिक्टिम परियालफ्रा अबजेक्सन होनायनि परिबेस परिस्थितियाबो दाबो जोबाखै। दा बेखायनो आंथ' मिडियायाव बुंनो मोनामोन आरो बुंनो होननानैबो आं सानाखैमोन। नोंथाङा जिहेतु सोंबाय बर' रायजो राजाया जाहाथे क्लियारलि बे खोथाफोरखौ मिथियो, बेखायसो आङो अभार टेलिफनबाबो नोंथांनो बे खोथाफोरखौ बुंबाय। जोंहा आरो खामानि मावनांगौ दङ। आल्टिमेटलि बिथांमोनखौ जोङो साइलेन्ट मोनसे प्रक्रियानि गेजेरजों लांदां अख्राङाव लांनांगोन। बेखौ आरो गोबां जोङो हैसै खालामनांगौ दङ होननानै आं सानाखै। जास्ट फर इनफरमेसन आं बेखिनिखौनो बुंबाय नोंथां।